फेरेंगा नों नङाबा सोर नों नंना नङा फेरेंगा बुं बिनि थैखौ सोर सोबा दिनै बिनि फिसा आलाय सिलाय जाबाय बिसिया आलाय सिलाय जाबाय बिनि रेसपन्सिबोला सोर आंनि बायदोनै मासे बेथन बायदि फैसा आं फेरेंगाखौ बुंनो लुबैयो दा दिनै बे हेमन्त नार्जारिया थैनानै थांबाय दा बिनि लुवारा सोर फेरेंगा नों नङाबा सोर नों नंना नङा फेरेंगा बुं बिनि थैखौ सोर सोबा दिनै बिनि फिसा आलाय सिलाय जाबाय बिसिया आलाय सिलाय जाबाय बिनि रेसपन्सिबोला सोर फेरेंगा आर इउ नट रेसपन्सिबल ननसेन्स बायदि खोथा बुङो बे मानसिया बियो सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन